दैबाना जायो दैबाना इफोर माखायाव बिराद दै जासोगारो नै इफोर माखायाव ओमफ्राय इयाव दैबानाबाबो जोंनाव माबा मोनजायो नेवलाय सेसा बेनिफ्राय सेल मोनजासोगारो आरोना लोगोफोर इफोराव ओमफ्राय बनफोरनि आंखाल गैया आरोना बेलेग जायगाफोराव बननि आंखाल जोंनियाव खिन्थु बननि आंखाल गैया बारियाव नै इफोरबायदि थुब्रायबानो मोनो खावनाबो मोनो बेलेगफोरनिफ्राय खावनाबो लाबोनो हायो माने हेल' लोगोफोर नै भिडिअ लाबलायबाय जोंहानि बारिनिफ्राय बारि खनानिफ्राय नै भिडिअ फुख्रिनिफ्राय लाना फैलायबाय ओमफ्राय दिनै लोगोफोर आङो माने न'आवनो दं आरोना ओमफ्राय माने बारियाव हाबदो बारियाव एसे बन नागिरनो फैदो जों बन नागिरनि मा बन दङ नायनोसै आरो जोंहानि बारियाव नै औवा बारि इयो जोंहानि ओमफ्राय नै जोंना फुख्रि बन लांनो फैदो बनानो जोब्बाय गेसआबोथ' बिराद दाम जाबाय नालाय लोगोफोर गेसजों ओंखाम जाबाय थाबानो खावलाय माखा बुगावजोब्बाय ओमफ्राय माने बनजों जानाया साबसिन आरोना बेखायनो बारि सिङाव हाबफैनो फैदो जों नै बारि सिङाव मा बन दं नायनोसै बनाथ' दंखायो बखैजा नेवलायफोर ओंखारगोनसो नामा थौ बखैजा थांनो आं मिथिया बारियाव नांगोनसो फैफेरदोंबा जोंहानि बारिखौ नुवाखैना नोङो र' होमबा आङो नोंनो नै खैजा खोन्थायनि औवा बारि गोजा लोगोफोरनो एकदमबारे थौ हाबग्रो सिगां हाबग्रो आं गियोदोलै खिफोर दं नामाब्रा बारियावलाय बेसेबा गोबाव जाबाय गोदो जोङो बेफोर माखायाव लोगोफोर नैफोराव माबा नागिरोमोन मा होनो इदिखौ एन्जर नागिरसोगारोमोन जोङो नै बेफोरबायदियाव एन्जर थायोमोन आरो नै एन्जर दङ एन्जर गिदिर नामा लोगोफोर नै जोंहानि बारियाव बना एसे मोनफा मोननै मोनदो आरोना मा आगोल दंसोगारोमोन दा गैला नै फांसे नैबो जायो नैदियाबो जायो ओइट न भिडिअखौ हमनांगौ आंनो आं बन दाननि नैखो एकदमबारे आं इखौ मा खालामसै लोगोफोर लेंथि मारिग्रोनांगोन ना नुदों नुवाखै लेंथि मारिनोसै लेंथि मारिनानै इखौ नारफायनो हागोन हाया मैदेरनि बोलो गोरान बरिया जागोन इयो अर सायनो सप्तासेसो थांखागोन माने गोजां बोथोर नालाय अर सायनो हामारदोथ' बरिया नै बरिया खामखागोन आरो नै फ्रु खालामजोबगोन दसेनो जोबजोबगोन फ्रु दसेनो इयो माबा गुरैखायसो हादो लोगोफोरखौ नाय ओमफ्राय फिक्साब दंबावो बारि सिङाव माखाया नै ओरैनो सेवजोबलांबाय बेफोर माखाया मैयाबो दं फैलाबो आगोल बेफोर माखायाव इ जोंहानि गोजा लोगोफोर सब औवा बिराद गेदेरमोन आगोलाव ओमफ्राय दा गैला औवा माखा इ माखा औवाया नङा होमबा सब औवा गोजामोन इफोर दा जोंसो थांलाय दानबाय नालाय माबा जोब्बाय गैला थैजोब्बाय बेयावबो दं नै बेफोर माखाया ओइ औवाखौबो ओइ जों फोथार बुंबाय संना लोगोफोर नै इफोरो जा फोथार दङ नै बारि सिङावनो हाबफैथारबाय जों एकदम बारि सिङाव गेसनि ओंखाम संना जास्लायस्लाय लोगोफोर बेफोरबायदि बनजों संना जानाया साबसिन आरोना बेखायनो एसे थुब्रायनो फैबाय टाइम गैयाबाबो बेलासे टाइमाव दिनैथ' रबिबारखा नालाय आं न'आवनो थाथ'बाय आरो ओमफ्राय नै सासे जायखिजाया दानस'गासिनो नुजानो बादो बेखायनो आं मोजां खोथियाखै दै नुजानो बादोनो माने लेथ्रा फैदो नालाय नुजानो बादो बेखायनो आं मोजां खोन्थाथ'वाखै एकदम ओमफ्राय आं ओरैनो खोन्थिबाय जोंहानि बारिखौ आरोना नैफोर औवा बिजलि दङ मिक्स औवा बिजलि ओमफ्राय मा होनो इखो माखाल नैखिजा फुरखाया गैला फुरखाया इजासो दं फुरखाया नैयाव दंमोन ओमफ्राय गैला इयो दा फानजोब्बाय ओइ आगोलो जोंहा बोराया माने एसे जोंनो फैसा होनायावनो बेफोर माखा सब फानजोबनांगौ जादों मिथिबाय लोगोफोर नै जोंनो फरायहोनायाव फैसा होनाय माखाया माखा फानै फैसा होनांगौ जादोंमोन नालाय ओमफ्राय जोबजोब्बाय आरोना इखिजा फुरखाबो दं जोंहाना औवाया नै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो हाबफैदो जोंहानि बारियाव आगोल जोङो गिदिंबाय थायोमोन उन्दैयाव बेफोर माखायाव एन्जर नागिरलाय दाउ नागिरलाय थुलाबाथा नागिरलाय नेवलाय बायदिसिना नागिरसोगारोमोन आरो जोङो एकदम लोगोफोरजों बिराद इन्टारेस्ट जायोमोन दाथ' बेफोरबायदि इन्टारेस्टआनो गैला एकदमबारे गिदिंनोनो मोनला बारि सिङाव नेवलाय होसोनो बिराद जिद जायोमोन लोगोफोर
नोंसोर दा आगोल होसोगोन ना होसामोन नोंसोरो जोंथ' होसोखायोमोन ओमफ्राय बोग्रि फिथाइ खावोमोन जोङो बारियाव मालायनि एम्फौ हाबबाय मेगनाव लागाय ओरैनो मोनजागोन ओरैनो मोनजाया बन दानना जानांगोन बाव गेस होबाय थानो हानोना लोगोफोर बेफोरबायदि बारिनि बनजों थुब्रायनाबो जानो रोंनांगोन बरिया नै अर सायनोबाबो ओंखाम संनोबाबो सब दाननांगोन बारिनिफ्राय बन आयौ एन्जर बाहा लोगोफोर ओइनो जों आगोल इफोरबायदियावनो नागिरोमोन ओइनो एन्जर दं इयाव एन्जर ओइनो जांख्रि ओइनो औवाखौ ओइनो फांसेया ओइ खारगोन मोनबाथाय जानुवारि जाखानांगोनलै बेखौ अयाव कि जांख्रि मावाखैनो गैयालै खारबाय खोमा गैया इयो बारि सिङाव दिनैसो जनो मोनदों लोगोफोर नै बरिया थान्दा हाल्लाबो गैया माबो गैया टाउनफोरावथ' बुंनो नाङा गारि हाल्ला बारि सिंबाथाय निजोम आरो आंनि बायदि नाम बारि सिङावबाथाय हाल्ला गैया ओरै उन्दुलायदो बरियासे उन्दुनानै थादो आरो बरिया उन्दुलांसिगोन आरोना लोगोफोर इफोराव बारि सिङाव रावबो डिस्टार्ब खालामग्राबो गैला माबो गैया बरिया उन्दुलांदो बरियासे ओरैहाय बायख्रेबजोब्बाय लोगोफोर नै सेवजोब्बाय नै इफोर माखाया बनमोन आरोना इलाय बायलांबायसो नै गैथारा एख'आनो गैया इलाय मा जागोन इलाय रेजेंथार नै संजागोन इयाव अर सायजागोन आरोना बेफोरबो लोगोफोर नै आं मोननै लाबाय मोननैल' औवानि बन दंखायोलै दंनायालाय ओरैनो बारिसो नायनो फैदोंमोन जोङो ओमफ्राय ओरैनो मोननायखाय लांसै आरोना नैखौ एसे मोजां जागोन ना इबो बन ओंखाम संनो दंखायो जानाव बना दामा दामि जों गामियाव बननि आंखाल गैया लोगोफोर सोरबा जों गामियाव हाबा जानो फैनोबाथाय बननि आंखाल गैया किन्तु जों गामियाव मा लोगोफोर दैबाना जायो दैबाना इफोर माखायाव बिराद दै जासोगारो नै इफोर माखायाव ओमफ्राय इयाव दैबानाबाबो जोंनाव माबा मोनजायो नेवलाय सेसा बेनिफ्राय सेल मोनजासोगारो आरोना लोगोफोर इफोराव ओमफ्राय बनफोरनि आंखाल गैया आरोना बेलेग जायगाफोराव बननि आंखाल जोंनियाव किन्तु बननि आंखाल गैया बारियाव नै इफोरबायदि थुब्रायबानो मोनो खावनाबो मोनो बेलेगफोरनिफ्राय खावनाबो लाबोनो हायो माने बननि आंखाल गैया आरोना औवा बारि दंसोगारो नालाय ओमफ्राय दंफां बारिबो दङ दंनायालाय बेफोरबायदि किन्तु जों गामियाव लोगोफोर दैबाना जायो दैबाना जासोगारो आरोना नै जोंहाना फख्रियाव बिराद गोथौ जायो इखौथ' सानै साथाम धोरोमगोन आरोना बेफोरबायदि बननि आंखाल गैया जों गामियाव सिख्लाफोर सोरबाफोर फैनोबाथाय थ' लोगोफोर बेफोर मानि बन गोजा नैफोरावबो सब गासिबो बन गोजा नै बारियावबो दङ बनानो बननि आंखाल गैया नैफोरावबो दं नै इफोरखौ सिनबा जायो नैफोरावबो दङ बन नै फिजाबो दानबाय दं बिमाया इनो नैबो बेफोर माखा बन गोजा नै जाबो दानबाय दं जेंसि हा दंफां गोरान गैया दङ दंनायालाय ओइ बारि सिङावसो दं नै लाइयावबो दं जाना बना लोगोफोर नै आंखाल गैया जों ओरैनोसो गिदिं थांदोंमोन ओरैनोसो बारि नायनो थांदोंमोन आं बेफोर माखायानि आंखाल गैया गेस नांलाया एकदम नैफोर माखाया बन दंसोगारो दे जों गामियाव